जोनोमगिरि अनसुलि बिमा खोनादों आं नोंनि गाबज्रिनायखौ नुहुरगासिनो दं दाबो नोंनि आखाइनि ओंखाम थोरसिखौ दुखु दाजा आयै गोबाव सम गैला बडलेण्ड मोनबानो जाहैसिगोन आं नोंनि आखाइनि गोथाव ओंखामखौ आयै आइ हेलेना आइ गायदे नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि महरै जोनोम लाफैफिनदो जोंनि नखराव नोंसोरनि जिउनि बेसेनाव बडलेण्डखौ मोननो हास्थायगासिनो दं हनै बर'फ्रा Sitting, sebelah Jepang Modal bahaya asal pedo, sebelah sebelah Usiar, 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 usiar. Orang di sutukul usiar, langsung niatkan usiar, angka giri pun usiar, utai kecuali
लाबोआ